जोंनि सफैनो हानाय मिडियाफोरखौहाय जोङो बरायना लाग्रोबाय आरो बिथांमोनखौहाय 2024 गोदान बोसोरनि मुङावहाय बयखौबो जोङो बरायना लाबाय। दिनैनि जोंनि बिसेस सेरफांगुरि इ-रिक्शा एस'सिएशन जे जुथुमदों जोङो बेनि बिसेस थांखिया जाहैबाय जोङो जोंनि साननायफोरखौहाय मिडियानि गेजेरजोंहाय जोङो सरकारनिसिम जोङो सहैहोनो जोङो सानदों। दा बेखौनो जोङो दिनैहाय जुथुमनाय हाबाफारि जोङो लादों। सेथियाव जाहैबाय थांनाय 2000 केसनि जे डिसेम्बरावहाय हान्थामेला बिफाननिफ्राय जे इ-रिक्शाफोरनि सायावहाय जे डिक्लार होदों, जे नटिस होदों, बे नटिसनि सायावहाय जोङो माब्लाबाबो जोङो मानिनो हाया। मानोना दिनै इ-रिक्शाफ्रा जोङो बबेयावहाय सालायनानै जानो, बिसेसकरि जोङो जोंनि सेरफांगुरि बाजारा नेशनेल हाइवेजों फैनाय मोनसे बाजार। बे सेरफांगुरि बाजारावहाय फैनांगौब्ला नेशनेल हाइवेजों जोङो फैनांगौ जाथारो। मानोना नेशनेल हाइवेनि खोलाहाबो बाजार आरो साहाबो बाजार। बेखायनो जोङो बिसिनि बे थोननायखौहाय जों माब्लाबाबो जोङो मानिनो हाया। खोथाया जाहैबाय मा, जोङो बेहाय गरिब आरो बेखार जोंनि न'खरफोर जे सालायनानै दङ, बिसोरो बाहा सालायनानै जानो। दिनैहाय बेखार आरो बे गरिब मानसिफ्रा बेवहाय फैनानै सालायनो मोनाब्ला जों बहा सालायनो। सरकारनिफ्राय जे हान्थामेला बिफाना बुंदों पकेट लाइनाव सालाय, नाथाय बिसेसकरि जोंनि पकेट लाइनानो नेशनेल हाइवेनि बारगायै पकेट लाइनानो गैया होनजायो। मानो होनोब्ला सेरफांगुरि बाजाराव फैनांगौ जाब्लानो जोंहा नेशनेल हाइवेजों जों फैथारनांगौ जायो। नेशनेल हाइवे सारा जोंहा सेरफांगुरियाव लामा फैनांगौ गैया। बेनिखायनो जोङो खावलायो, जोङो बेखौ माब्लाबाबो जों मानिनो हाया। आङो बेखौसो बुंनो सानदों जे जोंनि सेरफांगुरि इ-रिक्शा एस'सिएशनावहाय मा रोखोमनि मानसिफोर रिक्शा सालायनानै जानो गोनां जादों, आं बे मानसिफोरखौसो दिनै खावलायनो सानदों। सेथियावहाय इ-रिक्शानि जायगायावहाय दिनैहाय रिक्शानि जायगायावहाय इ-रिक्शा जे दानि टेक्न'लजि जुगावहाय आबिस्कार खालामनानै होदों, बे इ-रिक्शाखौहाय दिनैहाय इजि प्रसेसआवहाय बयबो सालायनानै जानो हायो। लेंग्राबाबो सालायनानै जायो, हिनजावबाबो सालायनानै जानो हायो, गरिब बयबो सालायनानै जानो हायो। दा बेनिखायनो बे रिक्शानि जायगायावहाय इ-रिक्शा आबिस्कार खालामनानै होनायावहाय दिनै रिक्शा सालायनानै जाग्राफ्रानो दिनैहाय इ-रिक्शा सालायदों। आरो बे गरिब मानसिफ्रा इ-रिक्शाखौ सालायनो मोनाबा बाहा सालायनो। बे जाहैबाय 1 नाम्बारावहाय। आरो 2 नाम्बाराव दङ जोंहा बेखार लाइमोनफोर दङ, हायार सेकेन्डारि पास, BA पास, बिसोर मानसिफ्रानो दिनैहाय जोंनि सेरफांगुरि एस'सिएशनावहाय इ-रिक्शा सालायनानै जागासिनो दङ। दिनै बिसोर बाहा सालायनानैनो बिदेशआव थांब्लाबो कम्पानिफ्राव थांब्लाबो जोंहा अनेक प्रब्लेम दङ। बेनिखायनो दिनै बिसोर बायदि मानसियाबो जोंजोंहाय सालायनानै जागासिनो दङ। आरो 3 नाम्बाराव जाहैबाय जोंहा ओरै हाग्राया नेशनेल रायमना नेशनेल पार्क खालामनाय लोगो लोगो बेसाराफोर बन दाननानै जानो मोनला, हाग्रायाव हाबनो मोनला। बे व्यक्तिमोनहा दिनैहाय, बे गरिब व्यक्तिमोनहा दिनैहाय बिसोरो इ-रिक्शा खुनुरुखुम बायनानै, सोरबा फाइनान्सआव लादों, सोरबा ओरैनो सेकेन्ड हेन्ड बायनानै सालायनानै बिसोरबो जादों। दिनै बिसोरनि जिबनखौ मिथिदोंना मिथियाखै? आरो 4 नाम्बारावहाय आं गोसोखांबावदों, XNDP बिथांमोनहा किसु सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननानैहाय बिसोरो दिनैहाय माखासेखौ गावनि न' लुनायाव बाहायबाय, संसाराव बाहायबाय, खुनुरुखुम इ-रिक्शा गंसे बायनानै लाबाय। बिसोरबो दिनैहाय जोंजोंहाय सालायनानै जागासिनो दङ। दिनै बिसोरनि जिबनखौ सिन्था खालामाखै। दिनैहाय बे गासैबो गेजेरावहाय सोरबा फाइनान्सआव लादों, सोरबा सेकेन्ड हेन्ड बायनानै न'खरखौ सालायनानै जानो होननानै दिनै न'खरखौ सालायगासिनो दङ। न'खरा दिनै सोलिगासिनो दङ। 300 400 हाजिराल' मोनथों होननानै संसारा जिनियन जाथों, सिखाव दाखाद खामानिफ्राय बा गाज्रि खामानियाव थांथोंसै, बेखौनो सालायनानै जानोसै होननानै दिनै सालायनानै जादों। जोंनि बे इ-रिक्शा सेरफांगुरि इ-रिक्शा एस'सिएशनाव गासै 500 एबा 550खौनो होनजायो। 550 जन दिनै हारसा, बर' आरो राजबंसि, सावथाल, राभा आरो बांगाल कलिगजोंसो दङ। दा बे गासै लानानैहाय 550 जन इ-रिक्शाफोर दङ। दा बिसोरो सालायजागासिनो दङ। आसाम सरकारनि बेबायदि गोख्रों थांखि लानायाव जुदि बोखारना लाफिनाबा नोंथांमोनहा बे समाव मा राहा लागोन? जोङो हान्थामेला बिफाननि जे गोख्रों थांखि लादों, आरो जोंहा दा थांनाय दिनावहाय जे डिक्लार होगासिनो दङ, जोंहा सालायनो गिलुं गिलुं जागासिनो दङ।
दा सालायनायावबो बिदिनो फाइन फोनांगासिनो दङ जोङो जोंनि मानसिफोर जोंनि ड्राइभार स्टाफफोरनिफ्राय जों खबर मोनगासिनो दङ दा बेखौहाय आसाम सरकारा बातिल खालामनांगौ आरो गोख्रैनो इमिडियेटलि डिक्लेयार खालामफिननांगौ बे हान्थामेला बिफाना जे आयेन डिक्लेयार खालामदोंमोन बेखौ जों मानिना लानो हाया एसेब्लाबो जोंनि सेरफांगुरिया नेशनेल हाइवे गेजेराव गोलैनायलाय जोंहा 3 किल'मिटारसिम थांथारनांगौ जायो बेनिखायनो इमिडियेटलि बे बेबस्थाखौ लाफिननांगौ 3 तारिख 1 मास 2024 तारिख 24 इं बुधबार बे बुधबार दिना मडेल हस्पिटाल नैबे पुराना जोंनि ट्रेनिं सेन्टार जायगायाव जोङो नैबे सेरफांगुरि इ रिक्सा एसोसिएशना दिनैहाय सरकारनि सायाव प्रतिबाद खालामनो जों जिरायदों बे प्रतिबादानो जाबाय मा दिनैहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि सायाव सरकारा जोबोद मेगन सादों बे मेगन सानायनि सायाव जोङो दिनैहाय हाराहास्ति मोनदों गोबाव दिननिफ्राय जोंनि सायाव सरकारा मा इ रिक्सा सालायग्राफोरखौ जोंखौ मा खालामदों बहुत खस्थ' होदों बेनिफ्राय जोंखौ थानायाव लांदों आरो बेनिफ्राय जोंखौ जाहा थाहा बे लामाफ्राव जोंनि सायाव हाराहास्ति खालामदों नोंथांमोननि इसुआ मा जोंनि इसुआथ' जोंहा इ रिक्सा सालायनानै जोङो न'खर फोथांनायनि थांखि बे न'खर फोथांनाय थांखियाव जोङो दिनै बे इसुखौ खालामदों बा बे थांखिखौ लानानै जोङो न'खर फोथांनो थाखाय जोङो रिक्सा सालायदों बे रिक्साखौ जोङो बायनानै सोरबा लन लादों सोरबा न' बेबायदिनो सोरबा लन लानानै सोरबा मोसौ मोसा फाननानै हा हु बन्दक होनानै सरकारा जेखौ जोंनो होनो हाया बे बिथां सरकारमोनहा होनो हायि जिनिसखौ जोङो गावबागाव फिसा फिसौ खांनो थाखाय फरासुना खालामनो थाखाय गथ' गथाय खांनो थाखाय जोङो नैबे बेबस्थाखौ लानाय जादोंमोन दा बेनि सायाव जुदि सरकारा जुदि दिनैहाय जोंनि सायाव जुदि हाराहास्ति खालामोबा जोंनि सायाव जुदि इ रिक्सा सालायनाय लामा बन्द जुदि खालामोब्ला जों माबोरै थांना थानो जों थांना थानो हाया दा नोंखायनो जोंनि बे दाबिखौ जोंनि बे इ रिक्सा सालायग्रा गासिबो सोद्रोमाफोरखौ दिनै बेहाय जोंनि इ रिक्सा सालायना जाग्राफ्रा बाहाय बहुद जनगोष्ठीनि मानसि दङ बाहाय दङ जोंहा बर' दङ राजबंशी दङ खत्री दङ आरो बेनिफ्राय बिहारि मानसिबो दं मुस्लिम मानसिबो दं आदिबासिफोर दङ बिथांमोनहा जों एखे माने सेरफांगुरि नैबे ओनसोलाव नैबे नेशनेल लामाजों जाथायत खालामनानै जों फैयाब्लानो जोङो बाहाय हाजिराखौनो मोना दा बे नेशनेलखौ जुदि बन्द खालामोब्ला आथियाबारि थिनालिनिफ्राय बै सामलानसिम लाब्रासिम जुदि जों थांनो मोनाबा आरो बे लामाजोंनो फैनानै दिनैहाय जोंनि बे फरायनाय लाइमोनफोरखौ लांलाय लाबोलाय खालामदों बे लांलाय लाबोलाय खालामनायखौ बिथांमोनहा जोंनिफ्राय सुबिदा मोनदों बा जोंबो बिथांमोननिफ्राय भारा मोननानै जों बेजोंनो माने गथ' गथाय होनो हादों दा नोंखायनो जों दाबि खालामदों मा नेशनेल लामाखौ जोंनो नैबे 3 किल'मिटारखौसो जोङो दाबि खालामदों पकेट लामाजों जों खारगोन पकेट लामाखौ जोङो सरकारा होदोंब्लाबो जोङो गासिबो माने सुबिदाखौ जों मोनजोबाखै जों पकेट लाइनजोंनो जों खारनानै जोङो फेमिलि खांनो हाया जों फेमिलि खांनो हाया दिनै मेन लामाजोंनो क्रस खालामनानै जोंनि बेहाय हाथाय बाजार होन स्कुल कलेजखौनो होन जोङो बेजों फैनानैसो जोङो गथ'फोरनि सुबिदाखौ जों खालामनाबो होदों लांलाय लाबोलाय दा नोंखायनो आं खावलायदों सरकारखौ जोङो माने जोंनो नैबे सुबिदाखौ जोंनो होनांगौ सुबिदाखौ खालामना होनांगौ आरो बे जारि खालामनाय बिथांमोननि जारि खालामनायखौ उथायनानै लानांगौ बेखौनो खावलायबाय आङो जुदि सरकारा उथायना लायाबा बेनि सरकारा जुदि उथायना लायाबा जोङो बिसेक माने जोंनो माबा मोनसे सुबिदा होनांगोन जोंनो हयथ' बे इ रिक्सा सालायग्राफोरनो जोङो माबा मोनसे जोंनो सुबिदा हयथ' साख्रिफोर हय नङाबा माने अनसुंथाइ 5 लाखसो अनसुंथाइ जोंनो होनांगोन जों बेजों जों माबा मोनसे सुबिदा खालामनानै दखान सहर माबाफोर खालामनानै जों जानो हागोन दा बे आंनि दाबि बियो दा नोंखायनो खावलायदों सरकारखौ जाहाथे जोंनो सुबिदाखौ होयो बेखौनो बुंनानै आं दान्दिसेनि थाखाय जिरायथ'नाय